दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थांनाय 9 आरो 10 अक्ट'खालि मोनसे कनफारेन्सनि गेजेरजों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गोदान आफाद बेखौ दानानै लानाय जादोंमोन आरो दिनैहाय नैबे दमासिजों लोब्बा लाखिनानै बर'निनो मोनसे मोजां मोनसे फोरबो बेजों लोब्बा लाखिनानै दिनै गोथार मोनसे सम दिनै बिबान गथायनाय आरो समायखिरा लानाय बे हाबाफारिखौ दिनै खुंफुंनाय जादों जिल्लानि नैबे मावख'आवनो बे समावहाय आङो गासैबो बड'लेण्ड रादाब नायगिरि गासै रायजो राजाफोरखौ आङो दिनै बर'नि गोथार मोनसे फोरबो बेजों लोब्बा लाखिनानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जासिहरग्रोबाय आरो बेजोंनो आङो फोरमायनो लुबैदों जोंहा नै मैयासो बर'नि गोथार मोनसे फोरबोजों लोब्बा लाखिनानै सोनाब गहपुर आन्चलिकआ मोनसे फोरबो खुंनायजों लोब्बा लाखिनानै बे फोरबो खुंनायाव सिगांनि सासे दुलाराय बर' फरायसा आफादनिनो दैदेनगिरि जालांनाय जुदिअबो बिथाङा दैदेनगिरि जादोंमोन बेवहाय गाज्रि मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गाज्रि हाबा मावनायनि थाखाय बिथांखौ एरख'नाय जादोंमोन जायखौ जोङो मोनथिगौ बुदिराम बसुमतारी बे बुदिराम बसुमतारीया नैबे दुलाराय बर' फरायसा आफाद जायखौ जोङो आं रायखांदों सोनाब गहपुर आन्चलिक बे गहपुर आन्चलिकखौ मोनसे मिसलिड खालामनायनि मोनसे साजेसन बा एडभाइस बेखौ होनायखौ जों नुनो मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा सोंखारिदों दायो दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोदान मोनसे जेनेरेसन फैजानाय बिथाङा लुबैदों आरो बेवहाय जोङो बुंनो लुबैदों बिथांखौ जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ साजेसन होग्रा बिथाङा सोर जोङो बिथांखौ जों सोंथि सोंनो लुबैदों जोङो मानोना जों थांनाय गोलाव समावहाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फैयै फैयै 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम मोननानै दिनै 57 बोसोर बावहाय आगान सुरबोबाय दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा सासेनि एडभाइसजों बेखौ बे एडभाइसजों दुलाराय बर' फरायसा आफाद दैदेनजाया बावहाय जोंहा संबिजित दंखायो संबिजितनि आधारावनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव लामा हान्थिलांगोन आरो जोंनि रायजो राजा गासैखौबो जोङो रायजो राजानि मोजांनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ दैदेनबोबाय थादों आरो इयुनावबो दैदेनलांगोन आरो बेवहाय जोङो बुंनो लुबैबावदों बिथांनि जिनिखि साजेसन बा एडभाइस जों बेखौ मालाबाबो मानिनो हाया दुलाराय बर' फरायसा आफादखौ पलिटिकेल हान्जानिफ्राय बा पलिटिकेल हान्जायाव बा पलिटिकेलाव आखाइ होनायनिफ्राय गोजानाव थानो बिथाङा एडभाइस खालामदों बेवहाय आं बुंनो लुबैदों एसे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि हिसाबै जोंहा संबिजितआवनो दंखायो जेब्ला जाथियाव हारियाव अलखद फैगोन अब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बै पलिटिकेल माबायाव जोङो बाहागो लागोन बेबायदि मोनसे मोजाङैनो स्पष्ट भाबै लिरनाय दंखायो आरो बिथाङा मोनथिया नामा एसे एबसुआव वार्कार हिसाबै मावबोनाय हिसाबै बिथाङाबो मोनथिनांगौमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे बायदि समाव बा जे गोनांथि समाव बाहागो लागोन बे बिथाङाबो मिथिनो गोनां दङमोन होननानै आं सानदों आरो बिथांखौ सोंखारिनो आङो लुबैदों जे नोंथाङा जे बिटिआर सुक्ति जाबोबाय बे बिटिआर सुक्ति जानायाव माखासे बाथ्राफोरखौ लानानै बिथाङा सोंखारिदों दा बेखायनो आङो बुंनो लुबैदों बिथाङा सोर बिटिआर सुक्ति खालामग्रा ना सासे साधारन बेक्ति आं बेखौ बिथांनाव सोंनो लुबैदों दिनै बिथाङा नुदों नुनानैबो माने खाना बायदि बिथांखौ जोङो साननानै लानो हायो मानोना जों बिटिआर सुक्तिनि आधाराव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनानै दिनै मोनसे बर' समाजाव मोनसे जौगाखांनाय बर' समाजाव मोनसे गोजोन मोनसे थांलाय फैलाय खालामनो हानाय बे मोनसे परिबेस सिगांनि थासारिनिफ्राय दिनै नैबे समाव मोजां मोनसे थासारिखौ जों मोननो हादों अब्लाबो बिथाङा दानि
बिथाङा नैबे गहपुरनि जि मोनसे आन्सलिक बे आन्सलिकनि दैदेनगिरिफोरखौ बे आन्सलिकनि माखासे जोंनि एबसुनि वार्कार्सफोरखौ मिसगाइड खालामनो थाखाय बिथाङा माने कौसल खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। बिनि थाखायनो जोङो खावलायगोन बिथाङा नैबेबायदि मोनसे पलिसि खालामनाय बेबायदि मोनसे मिसगाइड खालामनो नाजानाय बिनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै आङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं बिथांखौ गोख्रोङैनो खावलायहरबाय।